दिनै सराइबिल जि बिटिसिनि बियाब बे समस्तिनि मोनसे ट्रेक्टर रेलि ट्रेक्टरा जोंनि हान्जानि सिम्बल आरो बेवहाय जोंहा राजु नार्जारि इउपिपिएल हान्जानिनो गाहाय नेहाथारिया गेलेनो ओंखारदों जे बिथांनि फारसे जिबायदि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि बोरेन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा जेरैबायदि गिर्जा गिर्जा मदद होगोन बेखौ मोननै मोनथाम प्रग्रामाव नुनो मोनबाय जों बेखौनो दा नमिनेसनाथ' जायाखै नमिनेसन जानायनि आगोलनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो दासिमाव जों इउपिपिएल हान्जानिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे रेलि खालामबाय थादों ट्रेक्टराबो बिनिनो पार्ट मोनसे आरो आं सानो दिनैनि ट्रेक्टर रेलिया मोनसे भिक्टरि रेलि बादिबो सराइबिलनि थाखाय आरो बाहाय जि नुदों जे जोंनि गेजेराव ना टिकेटनि मोनसे दावराव दावसि ना गुबुन मोनसे हान्जा बा अर्गानाइजेसननि दावराव दावसि गावबागाव बयबो खौसेयैनो मावलायलायबाय थादों दा मोनसे खौसेथिनि सिम्बलखौ सराइबिलाव जों नुनो मोनदों बेबायदियैनो गुबुन गुबुन समस्तिफोरावबो जोङो बेबायदियैनो खौसेयैनो मावलायलांगोन आरो सराइबिलनि जे इउनिटि बे इउनिटिया ओरैबायदि इनडमिटेबल मोनसे इउनिटि जाबाय जे बाहाय बिपिएफनि बेसेबांबा बोसोर जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सासन दङ 2005निफ्रायनो बिपिएफनि सासन आरो बाहाय गुबुन हान्जाया देरहानोनो हायाखै थ' बै समनि इलेक्सनफोरा इलेक्सन बादि नङामोन एसे एबनर्मेल इलेक्सन गलाय सोलायनि इलेक्सन रावबो थावरिनो हाया खिन्थु दिनै मोनसे सुस्थ' गणतन्त्र फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जे भार्डिक्टखौ होनो ओंखारदों मानसिफ्रा जे सोरखौ मोजां मोनो दा दिनै गणतन्त्रखौ मोननानै गोजोन खौसेथिखौ मोननानै लोगोसे जौगानाय मोनबाय सुजित नार्जारिनि मुङाव दिनै बाहाय मोनसे कमिउनिटि हल जादों लामा सामा जौगादों सोलोंथाइ बिथिङाव जौगादों आबादाव जौगादों गासैबो बिथिङाव जौगानाय मोनदों ओंखायनो रायजो राजाफ्रा गावनि गोसोजों एइबारनि थाखाय गोसो खुलायै गाव मोजां मोननाय हान्जा आरो केन्डिडेटनो भट होनो ओंखारगासिनो दं दा बेवहाय राजु नार्जारिया बेवहाय हिउज भटआव देरहानो हागोन आरो देरहासार जागोन जों बेखौनो फोथायो बेसेबां मासिखौ जोङो लिमिट दोना जोङो मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम सिट जे मेक्सिमामाव जोङो 40खौ गेलेगोन खिन्थु 40नि गेजेराव 30खौ जोङो मोनगोन होननानै जों सानदों नाथाय बेनि गेजेरावबो डेम'क्रेसियाव जेब्लायबो मोनसे स्कप दोननांगौ मालायनि थाखायबो स्कप दोननांगौ गावनि थाखायबो स्कप लानांगौ जायो बे हिसाबै जों सानो मा जेसेबां नांगौ नाम्बारजों जों गभर्नमेन्ट दानो हायो 21टा नाम्बार बेनिफ्राय बहुद बांसिन नाम्बारखौ जों देरहानो हागोन आरो हयथ'बा जोङो एबसलुट मेजरिटि लानानै सिम्पल मेजरिटि नङा एबसलुट मेजरिटि लानानै 2/3 मेजरिटि लानानै जों देरहासार जानो हागोन नैथि फारिलाइनि बिजाथि आरो बे गासिबो फाइनाल जा पार्टिया बेखौ लानानै दं फाइनालि आरो आं सानो जोङो बे टिकेटखौ फोसावनाय लोगो लोगोनो मेसिभलि जोंनि केम्पेइन हाबाफारिया जागायसिगोन